एबा प्रमद बर' मा एक्टिं सोलिबाय थादों बेफोरो बे बेसेबां जोरनांगौ दे ओमफ्राय फाग्ला मा एक्टिं सोलिबाय थादों बेखौ मानो होफिनलायखो जेनेबा होनोमोनबा दाख्लै बेखौ मानो एखाजोबखो ओमफ्राय दा मानो गोदान होखो सिगाङाव बिदि खालामबाय रायजोनि फैसाया ओरैनो आरो बे टेक्सफोर उथायबाय थानाया बुजिनानै मोनला आं होफिननोमोनबा मानोथो एखाखो दाख्लैलाय मोजांखाखौलाय आरो मानो लागायफिनखो बेखौ आरो लागायनो एसे बिनिफ्राय बिसिम लागायब्रा भुटानफोरनि बायदि गारिया मोजां खारो बाज्ल'आ माने एखुजोबना आरो मानो गोदान होलायखो जेनेबा गोदान होनो गोनांथि दंमोनबा मानोथो एखाजोबखो बै दाख्लै बेफोर गाज्रियानो जायाखै फाग्ला क'क्राझार टु कारिगाव थानाय लामाया बिदि जाफिनलायबाय फाल्थु मोनदोंलां अयथासार फाल्थु खामानि जागासिनो दं जोंनावहाय रायजोआ साननो हागौ जाय जेरैखि मावा मावथों खिन्थु जोंखौनो लुथिगासिनो दंना जोंनि फैसासो सोरबा लिडारनि बिमा बिफानि फैसा नङाना बेयो जों बयबो पाब्लिकनि फैसा जोंनिफ्राय टेक्स उथायनाय फैसा फाग्ला बे सोलिबाय थाखानायखौ मानोथो एखाखो होमबालाय गोदान होफिननो गोनांथि दंमोनबा एखानो नाङामोन ना बेदर दंना गैलाथाय दिनै मामा बाबा आइ आफा आबै आमाइ फैगोन ओमफ्रायहाय रावबो गैलामोन न'आवहाय सिरि माइ गायनाया जोबजोब्बाय दा फैगोन मोदोमसै माथो नैबे जायगायाव दाख्लै मोनसे बुस्थु माबा भाइराल खालामबाय थानाय नुदोंमोन आङो माबोरै जानानै दं नंमारा नायनांगौ जोंना कारिगावनि गेट बे खालि आङो थाङामोनथाय लागाव टेरिटरियेल जाफिनबाय बे बेसेबां जोरनांगौ दे ओमफ्राय फाग्ला टेरिटरियेलसो जानानै दङ स्टाफिंसो फाग्लासो जाबाय बिदि सिथाबना होबाय ओमफ्राय गोदावनाय खालि आयो कारिगाव मिनिगोनलै बे बेसेबां जोरनांगौ जाखो आथा सिथाबना होनाया गोदान बानायफिनबोखानानै लासिंसिं जागोन नङाबा बड'लेण्डआव बिराद रोंथारै मानसि दंमारोलै होननानै इसिबां मोजां गेट बानायबाय गिदिर आरो बे लामाया जि दा एसे माबादों बारायदों बेखौ एक्सुवेलि माबासो बानायलांखानांसिगौमोन 4 लाइन नाथुखौनो आरो एखाना एसेल' फुवारदेरनाय ओरैनो फैसा एक्सपेन्डिचार फाग्ला टेरिटरियेलखौहाय मा टेरिटरियेल ओमफ्राय मा सिथाबना होदों नालाय फाग्लासो जागोन खानाय सिननांसिगौ